Saimano, Tanai 19 तारिखो जे चिनि बुकु खरकसा रेप खालायजामानि जे टेपानिया वो आबन्ति तिनि खुमुलुं मानदायो जे सदरिस डिविजन कमिटि बाय कायसा रैली समजाका जों सानाय बनो गभर्नमेन्ट नो चिनि जे रेप टिप्रां तमानि आमो कायसा कालचार हाइन दहा आबनो समा मुथानाय जेसकेपनो सोसाइटि मा बासनाय गभर्नमेन्ट रो नो सुंचंखा बरक आबनो एक्शन हानांथुं ओ रेपिस रंनो रेप खालायनाय रंनो बरक हेंग मा खालायनाय तामबाय के सिंनुगो आसक दिनि साल कबमा आगिबो रेप कबां फाके किन्तु ताकफोना बरनि पानिशमेन्ट सिं नुगिया को हाइन बागै सिनि डिमान्डमन तंनाय ओ रेपिस रंनो जेसिं बन मा खालायनाय बंनो हेंग मा खालायनाय तामबाय के सिनि जे फ्यूचर जे बररो इंडिजिनियस वुमेन्स रो कुन दिनो सेफ चिंगलियाव स्टेट एज अ होल इंडिया से सेफ इंगलि आमन बागै रेप माने नो रेप अब क्राइम आरो रेप दिते कुनु क्रै रेप इनके कैसे क्राइम आम बागे क्रिमिनल जे रेप फाइनल बनो कैपिटल पनिशमेंट बंनि बागै बंनो हैंग से खाइनो बंनो डेथ बंनि अल्टीमेट पेनल्टी के बंनो पूरा फांसी रुसे बथाना नांगौ तामबाय इनके सिंनुगो गबमानो रेप जजाना रेप चलि दं त्रिपुरा हाउसिंग नुखा ओय बीजेपी आईपीएफटी सरकारबो और सरकार सुनुगि दं बंनि कुनो एक्शन नामा करै मानेनो सिं साइमन जे गभर्नमेंट एडमिनिस्ट्रेशन फेलियर बरो जे वुमेन्स बरो ब्रिरंनो बरो प्रोटेक्ट खाइमिया प्रोटेक्ट खाइन जतनि बुमा बुफा दं बंनि बुमा बुफा दं हानि बागै सिं साइमन ब्रिरंनो प्रोटेक्ट खाइनो नांनाय तामबाय हिंगाके ब्रिरंनो ब्रिरक जे सिनि बररक ब्रिरक जत संसार गेलेगिनो बरो सिं प्रोटेक्शन रनानि सिनि दायित्व सिं जत बरनि दायित्व सिं आमना पानि जत इंडिविजुअल सोसाइटी नो बासानान बागै रेप माने रेप नो आम क्राइम आम बागै सिं बंनो हेंग खाइनो जे बर एग्जांपल कायसा माना नांगौ जे गभर्नमेंट रक हेंग खाइनाय तै रेप इंडिया जात और रेप कल्चर नो जे तिप्रहानि मुथांनानि उंथुं अबगैता मगे हेंग खानाबो ना बाहाय जागा जागा थां आसक दिनि साल गमा आगिबो रेप गोबां फाके किन्तु ताकफोना बंनि पानिशमेन्ट सिं नुगिया को हाइन बागै सिनि डिमान्डमन तंनाय ओ रेपिस रंनो जे सिं बन मा खाइनाय बंनो हेंग मा खाइनाय तामबाय के सिनि जे फ्यूचर जे बररो इंडिजिनियस वुमेन्स रो कुन दिनो सेफ चिंगलियाव स्टेट एज अ होल इंडिया से सेफ इंगलि आमन बागै रेप माने नो रेप अब क्राइम आरो रेप दिते कुनु क्रै रेप इनके कैसे क्राइम आम बागै क्रिमिनल जे रेप फाइनल बंनो कैपिटल पनिशमेंट बंनि बागै बंनो हैंग से खाइनो बंनो डेथ बंनि अल्टीमेट पेनल्टी के बंनो पूरा फांसी रुसे बथाना नांगौ तामबाय इनके सिंनुगो गबमानो रेप जजाना रेप चलि दं त्रिपुरा हाउसिंग नुखा ओय बीजेपी आईपीएफटी सरकारबो और सरकार सुनुगि दं बंनि कुनो एक्शन नामा करै मानेनो सिं साइमन जे गभर्नमेंट एडमिनिस्ट्रेशन फेलियर बरो जे वुमेन्स बरो ब्रिरंनो बरो प्रोटेक्ट खाइमिया प्रोटेक्ट खाइन जतनि बुमा बुफा दं बंनि बुमा बुफा दं हानि बागै सिं साइमन ब्रिरंनो प्रोटेक्ट खाइनो नांनाय तामबाय हिंगाके ब्रिरक जे सिनि बररक ब्रिरक जत संसार गेलेगिनो बरो सिं प्रोटेक्शन रनानि सिनि दायित्व सिं जत बरनि दायित्व सिं आमना पानि जत इंडिविजुअल सोसाइटी नो बासानान बागै रेप माने रेप नो आम क्राइम आम बागै सिं बंनो हेंग खाइनो जे बर एग्जांपल कायसा माना नांगौ जे गभर्नमेंट रक हेंग खाइनाय तै रेप इंडिया जात और रेप कल्चर नो जे तिप्रहानि मुथांनानि उंथुं अबगैता मगे हेंग खानाबो ना बाहाय जागा जागा थाङो बाहाय